दुलाराय बाथौ गौथुमनि समायखिरा लानाय आरो गोदान आफादनो बिबान गथायनाय हाबाफारिया दिनै सानसेनि हाबाफारिजों अदालगुरिनि हरि सिंगायाव जानानै थांबाय। थांनाय बावैसो सान सिगां सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारायाव दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि 3 बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों मिरु गौथुमनि सिङाव थानाय गंफ्रोमबो जिल्ला आफादफोरनि थांखि लानाय बायदियै गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफादखौ दाफुंनाय जादों। जाय हाबाफारिनि गेजेरजों फैगौ 3 बोसोरनि थाखाय मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि महरै सभाराम बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै गणेश दैमारी, मिरु माइनाव आफादनिफ्राय आफादगिरि महरै अनसुमै खाख्लारि, गाहाय नेहाथारि सांग्रिली बसुमतारी आरो लाइमोन आफादनिफ्राय गाहाय नेहाथारियाव राजन बसुमतारी बिथांमोनखौ थांखि लानाय बायदियैनो सायख'नाय जादोंमोन। बेनिनो दिनै अदालगुरि जिल्ला हरिसिंगा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों समायखिरा लानाय आरो गोदान आफादनो बिबान गथायनाय हाबाफारिया जाफुंसार महरै जोबनानै थाङो। खुलुमबाय। आं दिनै दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै समायखिरा लानानै जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावनो थानाय गासै रायजो राजानिफ्राय आं जोंनि हाबा मावलांनायाव बयनिबोफ्रायबो मददखौ मोनगोन होननानै मिजिं खालामदों आरो जोंनि मावलांनांगौआव जिखिनि मावनांगौ दं बेफोरनि फारसे जाहाथे जोंनो दिथा आरो सुबुरुनखौ जों बयनिफ्रायबो मोननो हायो, बेखौनो आं गोदानै दाजानाय गाहाय नेहाथारि हिसाबै आं मिजिं खालामदों। गोजोन्थों। गिबियावनो धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दिनै बिबानखौ आनजावबाय आरो समायखिरा लानाय हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो बेवहाय जोंनि गिबि हाबा मावनाया जाहैगोन मा दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गेजेराव जोङो मोनसे फोथायलायनाय खौसेथि जोंनि गेजेराव इउनिटि मोनसे बिथिंखौ जोङो लाबोनो जों नाजाग्रोनांगोन। जिहेथु जोङो बुहुमाव जोंनि बाथौ धोरोमखौ खौसेथि खालामनोब्ला जोंनि बुहुमाव सेरखाय बेरखाय जेरै बांलादेशआव थानाय, दिल्लीयाव थानाय, नेपालाव थानाय जोंनि रायजोफोरखौ जों खौसेथि खालामनो गोनां जायोब्ला जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि गेजेराव खौसेथि इउनिटिया जों थाग्रोथारनांगोन। जों गावखौनो फोथायनाय लाग्रोनांगोन। बेनि गेजेरजों जोङो खामानि मावनो हागोन होननानै जोङो सान्दों। लाइमोन आफादखौ जोङो 18 बोसोर बैसोनिफ्राय जोङो मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि जोङो बेखौ मावनो थाखाय लानाय जादों आरो बावहाय जोङो जोंनि धोरोमारि थुनलाइखौ जोङो जौगाहोनायनि थाखाय जोंनि लाइमोन बिथांमोन जेरै गोबांथार इडुकेटेड सेंग्राफोरा दङ, लाइमोनफ्रा दङ, बिथांमोनखौ जोङो धोरोमारि थुनलाइजों खाथि सोमोन्दो खालामनानै जोङो बुहुमाव जोंनि धोरोमारि थुनलाइखौ जौगाहोनायनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ जों मोनथिहोनो नाजानाय बे हाबाफारिखौ जोङो मावनो थाखाय सिगांगोन। जोङो बेनि बिथिङाव जोङो नोजोर होयोब्ला नुनो मोनो आथिखालाव धोरोम फोथायनायनि बिथिंफ्रा खमायलांनो हमदों। जे थानसालिफ्रा जोंनि समाजारि मोनसे बिजों आरो बावहाय जोङो धोरोमखौ फोथायनायनि गेजेरजों, इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हायो आरो बेवहाय जोङो इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों सासे सुबुंथि जिउखौ दानो हानायनि गासै बिथिंफोरखौ जोङो थानसालिफोराव रायलायनाय जायो, सावरायनाय जायो। बेवहाय जोङो खायफा लाइमोन बिथांमोना फैनो नागिरा। बेबायदि जाहोनजों जोंनि लाइमोन बिथांफ्रा माने गुबुन जानगार थांनो नागिरनायखौ जोङो नुनो मोन्दों। जायनि थाखाय धोरोमनि माखासे गियानफ्रा जों खम जालांनायनि थाखाय लाइमोनफ्रा गाज्रि लामाजों हान्थिलांनो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों। आफादगिरि हिसाबै आङो सतबांसा लादों जे दुलाराय बाथौ माइनाव आफादखौ बुहुमाव गेरेमसा खालामनो आरो बे हिसाबै जोङो जोंनि माइनाव बिथांमोनखौ जोङो गियान बारायहोनो, धोरोमनि आग्रोथिखौ मोजाङै दैदेनलांहोनो थाखाय जोङो दिनै बे बिबानखौ लादों आरो बे बिबानखौ मोननानै आं सान्दों गोबां खामानिखौ मावलांनो, नाथाय बाथौ बोराइनि अननायाव जे बेखौ आङो जाफुंगोन बायदि सान्दों आरो आंनि गोसोआव। आङो फैबाय थानाय नैबे
माबायाव बेखौनो सानदों जे जोंहा जोंनि दानाय लुनाय बायदिसिना माबाया गोमालांनो हमदों आरो फारसेथिं जोङो जौ सेरेबनि फारसे जोंनि गथ'फोरा गोबां उदखार जालांदों बेखौ बिमा माहारिफोरखौ मोनसे गौथुम लिंबायबायनानै एबा दालाय दालायफोराव जिल्लाफोराव थांनानै बुंफोरहैनानै मोनसे सांग्रांथि जोंनि बाथौ माहारिखौ निजोम गोजौ जायगायाव दैथायहरनो थाखाय जोङो जौनिफ्राय गोजानाव थाहोनो थाखाय आङो गथ'फोरखौ बिमाफोरा जौ संनायखौ फोरोंलाङालासिनो दानाय लुनाय जोंनि बायदिसिना हेबनायफोरखौ फोरोंलाङो जेरै उनाव मोजां लेभेलनि आगान दावगाहोनो हागोन बेखौ सानदों आरो नाथाय गाज्रि आखुफोरखौ दिन्थियालाखैनो बेखौ खालामनो थाखाय आङो मोनसे बिमा माहारि हिसाबै मोनसे आफाद खुंफुंनानै बेखौ दावगालांहोनो हागोन बायदि आं सानदों आरो